खिन्थु बर' गथ'फ्रा जे दिनै ओरैबायदि लासिं सिं आं थांनानै नुफैबाय माने उदै नुजालायनाय स्लिभलेस गाननाय स्कार्ट गाननाय माने ओरैबायदि लासिं सिं आरो बर' सेंग्राफोर दुनियानि जौ लोंनानै गारि साखावनाय जौ लोंखावनाय ओरैबायदि गारि स्पिड चाप्रिफोर बायदिनो माने ओरैबायदि लाजिनाय मोनदों आङो। खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि बे गोदान मोनसे भिडिअआव बरनाय बावहरनाय थाबाय। आं दिनै बिराद मोजां भिडिअ लाबोदों नोंथांमोननि थाखाय। जन कार्जि आदाया मा बुंखो मानसिफोरखौहाय नोंथांमोननिसिम आङो लाबोबाय दिनै बे भिडिअखौहाय खोनासंहोनो होननानै। जन कार्जि आदाया फुजा नायनो थांदों जाहैबाय। थांनायाव गुबुन जातिफोरा ओरैबायसा रमायना समायना ड्रेस गानदों, गावसोरनि सारि गानदों, किन्तु जोंनि बर' मानसिफोरा बर' सिख्लाफोरा बर' गथ'फोरा ओरैबायसा उदै नुजाहां गानदों जाहैबाय। आरो बर' सेंग्रा बर' गथ'फोरा बाइक दावरायो ओरै सानानै जाहैबाय। नोंथांमोना मोजाङै खोनासंना लाखा। आरो जाय फुजायावहा दख'ना गानालासिनो उदै नुजाहां गाननानै बेरायदोंमोन, नोंसोरो मोजाङै खोनासंना लाखा। आदा जन कार्जिया बुंनानै रागा जोंदों नोंसोरखौहाय। नोंसोरो फुजाबाथाय मोजां दख'ना गाननांगौमोन नानिमोन, मिथिबायना? मानो नोंसोरो मोजाङै दख'ना गाननानै थाङासै हा? जन कार्जि आदाया रागा जोंदों, मिथिबायना? नोंसोरो मा उदै नुजाहां गाननानै बिराद गावखौनो मोजां नुयो सानना लायो नामा नोंसोरो? जोंफोर न'आवसो बिदि गानना थायोलै बिनानावमोन। फुजा पातालाव थांबाथाय जोंफोरो दख'नासो गानना थाङो, मिथिबायना बिनानावमोन? इनिखायनो फुजायाव थांबाथाय मोजां दख'ना गाननानै थांनांगौ। ओरैबायसा दाम गोसानि झुमका दख'ना, अबावबा बिबार ब्रेन्डनि दख'ना ओंखारदों, नोंसोरो बेखौ गानना थांनांगौना? बेसे रमायना समायना नुगोन नोंसोरखौहाय बेखौ गानना थांबाथाय। इनिखायनो जाय बे भिडिअखौ माने खोनासंनो मोनाखै, जाय उदै नुजाहां गानदोंमोन, बिसोरनिसिम बे भिडिअखौ शेयार खालामना होबानो जाबाय, जाहाथे आदा जन कार्जि बुंनाया जाहाथे बिसोरनिसिम सहैयो आरो बिसोरो जाहाथे दिमागाव सोनानै नेक्स्ट टाइमाव जाहाथे बाइक ओरै साबलाबाया आरो उदै नुजाहां खिथु नुजाहां जाहाथे गानना थाङा गस्लाफोरखौहाय बर' सिख्लाफोरा बर' गथ'फोरा। आरो जाहाथे खना लाइन मारिलाबायहैया, थांनानै हमजालाबायहैया। लाइन मारियाबाबो जाहाथे खनला थांनानै हमजाया ओरैनो बिना कारनाव, मिथिबायना? आजिखालि मानसिफोरा भाइरेल भिडिअ होनो मोनगौबा भाइरेल फटो खेबनो मोनगौबासो जाखायो। नोंसोर जुदि फुलावबो जुदि इसे जुदि खनाथिं बा बाहेरथिं जुदि इसे पेसाबफोर खालामनो थांबाय, बिदिब्लाबो नोंसोरखौ हमगोन। नोंसोरनि बिदामोनदोंबो जुदि नोंसोर थांफायोबा लोगोसे नेथर' आं बाहेराव थांना फैनि होननानै बुंबाबो मानसिफ्रा हमगोन, मिथिबायना? ओरैबायसा तारमाने बिदाखौबो सिनायला बिनानावखौबो सिनायला आजिखालि। लोगोसे थानाय नुबानो डाइरेक्टलि गोसो थोनाय सानखायो, मिथिबायना नानिमोन? डाइरेक्ट सानखायो बिदि। इनिखायनो एसे हाबुदान जा, बिना कारनाव बदनाम जागारगोन। दाखालिसो नुबाय आङो, न'निनो बिदाथारनो फैदोंल'सो न' खनाथिं, बेखौनो लाइन नायनानै भिडिअ भाइरेल खालामबाय। होमबा बेफोरखौ सानना नाय एसे। आरो भिडिअ खेबग्रा मानसिफोराबो एसे सानना नाय, नंगौना नङा गाज्रि खामानि मावनो फैदोंना फैयाखै। हयथ' फुजायाव थांनानैहाय एसे बाहेराव थांनानै फैदोंबो जानो हागौ, बा सोरखौबा लोगोफोरखौ नेहोदोंबो जानो हागौ। बेयावनो ओरै भिडिअ खालामनो मोनदोंबा मोनदों, एकदम ससियेल मिडियायाव हगारलाबाय, बिदिनो दावराव जानोसै। बिदि दावराव जानानैहाय जोंफोरबो हगारबाथाय ओरैबायसा दाय जासिगोन आरो जोंफोराबो बदनाम मोनसिगोन। मालायनि भिडिअफोरखौ हगारलाबायो इफोरबायसा उमुक तुमुक होननानै आरोना। स' बिदिब्ला नोंथांमोना आदा जन कार्जिया मा बुंदोंमोन नोंथांमोना मोजाङै खोनासंना लादो लोगोफोर, आंनि भिडिअखौ स्किप खालामालासिनो। आरो जुदि नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायना मोजां मोनोबाथाय अननानै लाइक खालाम, शेयार खालाम आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। बिदिब्ला भिडिअखौ नायदो आरो लोगोसे बाय बाय। तारमाने आङो दिनै मोनसे खोमसि जायगायावसो थानानै एसे भिडिअखौ बानायनांबाय, खिन्थु बानायनो सानाखैमोन आङो। दा खोथाया जाहैबाय, आं दिनै भिडिअ लाबोनाया तारमाने दहाय आङो मोनसे जेनेबा दुर्गा फुजायाव सासे हिन्जावा बहुत माने जानला मोनला मोसालाबायदों मादों, माने बेबो माबाबायदि इंलिश टकिं होलाबायदों माने। थिग आसे, बेखौ आं जेबो बुंथ'ला। खिन्थु आं मोनसे बुस्थुखौ आङो दिनै बहुत दुखु मोनदों जे माने आं जेब्ला मेलायाव थांदोंमोन माने आं जेब्ला टाउनाव थांदोंमोन, तारमाने दिनै जेनेबा नोंहा जेनेबा बाङालि बिदा फंबाय बिनानावफोर बहुत मानसिफ्रा दिनै बिराद मोजां सारि गानदों, मेखेला गानदों, बहुत बरिया गानदों बिसोरो। तारमाने बिसोर माने गावनि इज्जतखौ जेनेबा नों बडि पार्टसखौ खोबनानै मोजां बेरायो। खिन्थु बर' गथ'फ्रा जे दिनै ओरैबायदि लासिं सिं आं थांनानै नुफैबाय
माने उदै नुजालायनाय स्लीवलेस गाननाय स्कार्ट गाननाय माने ओरैबायदि लासिं सिं आरो बर' सेंग्राफोर दुनियानि जौ लोंनानै गारि साखावनाय जौ लोंखावनाय ओरैबायदि गारि स्पिड चाप्रिफोर बायदिनो माने ओरैबायदि लाजिनाय मोनदों आङो थारमाने मा बुंनो बेफोर खोथाखौ दुखु नांथाव बे खोथाया आरो आङो दहाय मोनसे फेसबुकाव नुबावदों सासे इउटुबारखौ होननाय माने ससाइटिजों खारफानांगौनो ससाइटिजों बेजों खारफायाबा जोंना जाया बेबादिखौसो भिडिअखौ नायो मायो होनदों व्हाट बुलशिट मैन इज दैट योर सोसाइटी इज दैट योर सोसाइटी दैट यू वांट टू टीच अस बे इउटुबारा सोर बेलाय लाजिनो रोङा नामा बे ससाइटि नामा उदै नुजा नुजा बेरायनाय बेवहाय स्कार्ट गाननानै बेरायनाय दुनियानि जौ लोंनानै साखावनाय बाय दिनै जोंना बेंगलिफोर बिराद मोजां दिनै पालन खालामदों दुनियानि बिराद मोजां मोजां सारि गानदों लेहेंगा ड्रेस गानदों जोंनि बर'फ्रा मानो बिदि लासिं सिं लाजिनो ओंखारदों नुनानै दा नोंथांमोना मा सानो मा मायो कमेन्ट्सआव हर आं मिस्टेक ना जोंसो ससाइटिजों खारफानो रोङाखै